Kenapa nih budia dane? Dulu hai. Kaya. Kaya. Bukan pak. Kaya. Dia lokasi nih. Siapa nih Kaya. Dia. बेराफारसे गोलोम बोथोर ओमफ्राय बेजों लोगोसे माजे समाय कारेन्टआ थांनानै होबावखायो उन्दुनो हाया ओमफ्राय दिनै हरावहाय ओरैबादि उसुंखुथि जाखाबाय आङो मानो होनना बुङोब्ला आंना बिखुं गेजेरावनो मा जादोंथाय ओरैबायदि सायो आरोना ओरैहाय सिंखोदनो ना उन्दुनायावसो उन्दुखेखोना माखो सानायालाय बेलासिनिफ्रायनो आं सानाय मोन्दों सियारावहाय जिरायनानैहाय एसे मबाइल नायबाय थादोंमोन आं बेनिफ्रायनो सादावदों आरोना ओमफ्राय दाख्लैबो सादोंमोन इदि होमब्लाबो दाख्लैनि बारा सायाखैमोन ओमफ्राय नै दिनैहाय ओरैबायदि सासिनदों आरोना बेगेङानो गंसे बोरैबा ओरैहाय गदा जानाय बायदि जादों आरो ओमफ्राय मानसिफ्रा उनजोंहाय गाबज्रियोब्ला हथात ओरै गिदिंना नाहरनो हाया आरोना खेंबानो साखायो नै ओरै बिखाजों साजाबफैलायो मानसिखौ नाहरोब्ला ओरैसो गिदिंनानै नाहरनो गोनां जायो आरोखि ना ओमफ्राय मा जाखोथाय ओरैबायदि सादों आरो मुलिबो जायाखै आं इलायनो अयथासार सायनो खें बिखाजों साजाबफैलायो आरोखि ओमफ्राय दा बेखायनो आं मोनसे बुद्धि सानखांदों आरोना ओमफ्राय सानसेखालिबो आंनि लोगो सासेया बुंदों आरोना मानो होनना बुङोब्ला बेना गोदोनाया दुखेनानै नायखिनो हायाखैमोन जाहैदों ओरैखौनो नायखिनो हायामोन जाहैदों ओमफ्राय दानिया ओरैबायदि डक्टरफोरनावहाय थांलायबाय जाहैदों इयो इखौनो माबा मुलि थुलि जाबाय ओमफ्राय मोजां जाया ओमफ्राय बेबायदिनो सानसेखालि जेरावबो मोजां जायैखाय कुचबिहाराव थांनो थाखायहाय फुरा रेडि जाबाय जाहैदों ओमफ्राय खानाया एसे गोलावनो ओमफ्राय खानाय सिनजानो होननानै इयो नाफितनाव थांबाय जाहैदों गोदोना ओरै नायखेनानै थायो आरोखि ना ओरै गाबज्रिलाबो ओरै नायखिनो हाया ओमफ्राय दानिया नायफिना ओरै नायखेनानै थाबाय नालाय खानाय सिननायावहाय ओमफ्राय सोङा हसिया खर'आव हमनानै ओरै हमनानैहाय साफ्रेना होबाय जाहैदों आदै होननानै ओमफ्राय बे बारनिफ्रायनो बेनो माने गोदोनाया बोन हामबाय आरोखि ना कुचबिहाराव थांनो नालाय माने बेयावनो हामबाय आरोखि जुदि खानाया सिनजायामोनब्लाथ' गोदोना साफ्रेयामोनला ओरै नाफितफ्रा ओरै साखिना होआमोनला बेनो गोदोना ख्रा होननानै ओरै सिदा जाबाय जाहैदों बेनिफ्रायनो मोजां जादों आरोखि दा आं बैखौ गोसोखांनानै मा सानदों आङो आंनिबो नैबे बिखुं गेजेरावहाय सानाया निस्सय माबा मोनसे उन्दुनायफ्रावनो लोरिदों जाखानांगौ ओंखायनो आं हिनजावखौनो बिखुङाव गाखोनानै गाग्लिहोनानै मालिस खालामनो सानदों आरोखि ना ओरैहाय बिखुङावहाय गाखोहोनो सानदों आङो नोंथांमोनाबो मालाबानि समफ्राव बेफोरबायदि मयबाफोर सिंफोर माबाफोर लोरिलाबायला गावबा गावनि हिनजावखौनो गाखोहो दा नै हिनजावखौ गाखोहोनोसै आङो बिखुङावहाय ओंखामा ओरैबायदि गोबां जादों सानैबो बेदरजों ओमफ्राय ना एलेंगालायबावसो ओमफ्राय बेदरा भाजा आलदालायबावसो ओंखामा नै फुरा जानानै दं बिखुङाव गाखोनानै दानिया बिखुङाव मालिस होजानोसै आङो आदै इलायनो अयथासार साखायो नै गाखो दे बिखुङाव गाखो दे गाखो आदै साखायो नै गाग्लिजोबबायानो बे सानायजों आयारा बिदि जायो दे गाखो आं गाखोनो हाया दं गोलैहाय हमथानानै सिङाव हमथाना गाखो दे बै थिङाव मा हमथाजायो नरग' दे आया बारा दाना लाला हागाना हायो गाखो आयु लाला इहो बोरै गाग्लिजोबबाय बांद्राय ओंखाम जादों दे थाबायबाय नै बेजोंसो बे बेगेङाव अयथासार सायो जाबाय दाफुनाजों आयालै ओरैनाय बे सानायाव माबायदि सादों बखा दे बे दैया बायनायथ' बाया दे ओंखामखौ बांद्राय जादों आदै ओंखाम बांद्राय जादों नै बेजोंबो गाखो दे दे दा दासो आराम मोनदों दा नै बेजोंनिया बे नै बेजोंनिया आराम मोनदों दे आं गिहाय गोलैनानै नै बेजोंहाय सिंहाजों दे दासो आराम मोनहांदों दे गाखो दे
Kisan. खिया गनो हा ओरैजों बे हेय सङा आइया इदि सङो एफा ओंखाम जाना दं मानसिया हा आयु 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 दा बुदांफ्रामनायनि आयु गोदोसो साला 100 बार फ्राय खामानि सावले लानाय समाव जोङो सारा मावखायमोन रायनिया हायालाथाय Siapa? होद ओंखाम जाखांगोदानावसो इदि खामजाबा बायोलै उफ दे एसे मालिस बावदो दे ओरै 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 दासो एसे आराम मोनबाय दा नै दासो महनसेसो होनो हाफिननायसो बायदि मोनदों उफ Sama namanya. मा जाजाखो हाया बबा देंगा जासैलै हाया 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 लोगोफोर हिनजावजोंहाय एसे मालिस खालामजानानै एसे थाग्रा मोनबाय आङो नै एसे होनायनि हाया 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 जानबाय हाया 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 सलि जाबाय आरोखि एसे हस्किट होनायनि आं मा जायो हाया बरियाल'खासै नै एसे होनायबावनि हाया बरिया हाया बरिया हाया बरिया सलिल'खा हाया माने गामसा गानदों नालाय बिरुनायनो एसे सुबिदा मोनाखै आं एसे बाहायनायनोसै गोदोनिखौ नै बिदि आरोना हाया बरिया एसे राखांबाय एसे नायबावनि